आंनि फिसाफोरखौ मा दाय मोननानै खस्थ' मोजांलांबाय नोङो एखेबारे जेरैखि जाया फैल' एखेबारे फै आंनि फिसाफ्रा मा दाय मावो आंनि फिसाफ्रा मा दाय मावदों आं मा दाय मावदों नोंनो गासैबो थाखा फैसा होलांजोब। आथिखालाव सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं दं होनना ओंखारलांना खारनायानो बर' आइजोफोरनि खारनायनि गुबै लामा नामा? नंगौ, बाथ्राया थारैनो सैथो। आथिखालनि हाबा जाखानाय बर' आइजोफोरा गावनि नखर गथ' गथायखौ सिनायमारला। जिउनि नैथि बिबान हाबा जाखांनाय संसारखौ गेलेनाय बायदिसो लामारबाय माखासे बर' आइजोफोरा। जायखौ साबसिन मोनदों बेजोंनो बारदों। सानफा एफा गोबां बर'नि नखर संसारा बायलांनो हमदों। चिराङाव हाबा जाखानाय सासे आइजोआ खारबावबाय। फिसायनि बादिब्ला गावनि बिसिया गुबुन हौवाजों खारदों। लोगोआव 1,50,000 रांबो लानानै थांफादों। नाथाय सोरजों खारखो जेबो मिथिथ'वाखै। चिरां जिल्ला दालिगाव दक्षिण आमगुरिनि सिङाव थानाय प्रणब कुमार ब्रह्मनि बिसि पद्मा रानी बसुमतारिया गुबुनजों खारदों। बिहा 2 उन्दै गथ'साबो दं। फिसाया फोरमायनाय बादिब्ला थांनाय सानखालि बेलासिनि 3निफ्राय 4 बाजिसोआव हाथिपथानिफ्राय बेंटल गेट थांग्रा लामानिफ्राय गुबुनजों खारदों। सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं दं होननानै पद्मा रानी बसुमतारिया न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। नाथाय थाङै थाङै मबाइल अफ खालामनानै दिनैसिम न' फारसे फैफिनासै होनना फिसाया दुखुजों फोरमायदों। बिसिनि 6000128256 बे नम्बरखौ फिसाया फोरमायदों, जायनाखि फिसाया फन बुबाबो मोनाखै। सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 7004393996 जानबुं अनजिमायाव मिथिहरनो खावलायदों फिसाय प्रणब कुमार ब्रह्मआ। नायगिरि नोंथांमोन, आं बहुद दुखुआव दं दा फिसा 2 लानानै। मैया थांनाय सनिबार 13 तारिख नभेम्बर 2000 12 तारिख 2000 नभेम्बर 22 आङो मोनसे बे न'खौ मावबाय थादोंमोन। फार्स्ट आङो डिउटि मावो, आङो रिफाइनारिनि केजुएलाव लेबार हिसाबै। ओमफ्राय फिसालाफ्रा 2बो, बे गिदिर बे उन्दै, बिसोरो 2बो मिडियामखौनो फोरोंगासिनो दं आङो खुनुरुखुमै लेबार मावनानैबाबो। आरो आङो खस्थ' मस्थ' जगार खालामनानैबो आङो न'खौ बानायदोंमोन। ओमफ्राय आङो डिउटिनिफ्राय फैनानै 11:12 ओमफ्राय आङो बेलासियाव आं बुंबोखादों आं थांफिनला होननानै, खामानि बिराद दं होननानै अफिसाव थांफिननाय जायाखिसै। ओमफ्राय सासेया नैबे DPSआव हाबो, हादुंगोरा ब्रह्म, बियो क्लास 9आव फरायो। बियो 1:45 गयो। ओमफ्राय बियो देतसुं ब्रह्म, बियो PKMआव फरायो क्लास 5आव। दा बेखौ 2:30सोआव दोननानै फैबाय। आंबो बाहायनो अन्थाइ दिखांगासिनो दं मिस्ट्रिफोरजों। ओमफ्राय बियो स्रोरैनो आंथ' मिन्थिया, जायखिया बै लामानिफ्राय आङो मिटिङाव थांनो होननानै बुंदों। बिनिफ्राय मिटिङा मा मिटिं होनबाय, सेल्फ हेल्पनि मिटिं होननानै थांदों। दे बिदिबा थाब फै। ओमफ्राय मिस्ट्रिफोरबो दं, साहा फुदुंनांगौ। आइयाबो आब'आबो राजमेला जाहैदों। बिजामादैखौ लेंहरनानै आं बेबायदि बुंदों आरो गावबो लोगो मोनहैदों लामायाव। जियानो जा थांबाय, मोनागासिनो फैया। आंबो 5:30सोआव दुगैबाय, बिसोरबो थाबाय, गेलेखांबाय। अखाबो एसे हास्रोदोंमोन मैया। दा बिदिनो फनखौ बुनाय बे आङो दुगैखांनानै सुइस अफ होनबाय। आइया मानो सुइस अफ जाखो? सुइस अफ होनबाय, बुबाय थाबाय आं 6टासिम। 6टायाव एसे खेवदोंमोन, रिंदों, ओमफ्राय लोगो लोगो दानदों। बिनिफ्रायनो आरो खाथि खालायाव आं सोंबाय सेल्फ हेल्प बिनि लोगोफोरनाव, खिन्थु सेल्फ हेल्प गैया। होमबा आं गोसोआ आरो बोरैबासिन जाबाय आरो मा जाखो आसरित। ओमफ्राय बिनि जाथि खुरमाखौ आङो नागिरबाय। बे आंनि बिजिनि नामा पद्मा रानी बसुमतारी। आं गामिनिनो गथ'खौनो लादोंमोन लानाया, नाथाय दिनै बिथाङा आंखौदि मा दाय, आंनि फिसाफोरखौ मा दाय मोननानै एथ' खस्थ'। फुंनि 6टायावनो आं लांनांगौ, नैबेखौ 8:00 7:30सोआव लांनांगौ। आं बोरै हागोन, सोर ओंखाम संगोन? बिदि थांखो। आं दाबो आपिल खालामो, आंनि फिसा जोंखौ नायनानै नोङो जेखि जाया जेरैखि जाया जेरावखि थाया नों फैफिननांगौ। आङो नोंखौ गुरै खावलायो पद्मा,
जोंथ' जेबो अपराध मावाखै नों माबा मोनसे सानदोंबा आंनो खोन्थालांबाबो जागौमोन आंनि फिसाफोरनो खोन्थालांबाबो जागौमोन आं जेबो मिन्थिला मा बे ब्रेनाव माबोरै मा जाखो आं बिराद खुलुमो रायजोफोर सोरबाफोर नुबाय बायोबा दा आं खोनादों गुवाहाटीसिम थांगासिनो दं बिथांमोनखौ जेरैबाबो हमनांगौ हमनानै हरदो आङो थानायाव मैयानो हरनि 12टासोआव एफआइआर खालामहैबाय होबाय खिन्थु दिनै आनलाक्कि रबिबार बिनि थाखाय दिनै एसपि अफिसा खामानि मावा जोंहा उफाय हारा गाबोन अखानायब्लानो स्कुल ओंखाम संनांगौ बोरै आं डिउटियाव थांगोन माइआबो हाबाय ओरै सबाय फुगासिनो दङ खामलाखौ आं बोरै नायगोन ओरै बेसर फोनांगौ दं माइ रोगानांगौ दं आं मा खालामबावगोन पद्मा फिसाफोरखौ जोंखौ अननानै गावनि बाय बाहागि जाथि खुरमाखौ अननानै एसे बुजिनानै फैफिनदो आं गले गले खुलुमो जि जालांबाय नोङो एखेबारे जेरैखि जाया फैल' एखेबारे फै आं गोसो अन्थरजों बरायनानै लागोन आंनि फिसानि मोखांफोरखौ आं गुरै खावलायबाय आंनि फिसाफ्रा मा दाय मावा फिसाफ्रा मा दाय मावदों आं मा दाय मावदों नोंनो गासिबो थाखा फैसा होलांजोबखायो नोंनो गासिबो नों आरो बेबायदिसो खालामदों आं जेबोखौनो मोनथियामोन आंनि आइ आरो आंनि फिसालाफ्रा मिथियो बिसोरखौ दा बुंनानै बुङो आं मिथिथारामोन नोंखौ आं क्लास 9निफ्रायनो बिएसिम फोरोंबाय मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन